गामिनि माखासे जुमाय फाननाय जुमाय लोंनाय टाइम टेबल खाना होनांगौ आरो बर' ओनसोलाव माखासे दखानदारिफ्रा हरनि 1टायाव थांबाबो जुमाय मोनो हरनि 1:30 थांबाबो जुमाय मोनो बिथांमोननोबो माखासे टाइम टेबल खाना होनांगौ आरो बे टाइम टेबल खानायनि टाइम बारनानै जुदि फानोब्ला माखासे बिथांमोनखौबो जुरिमाना आरो बिथांमोनखौबो फानिस होनांगौ गामिनि रायजो राजाफोरखौबो बेबायदि टाइम टेबल खाना होनांगौ आरो गामिनि लामाफ्राव जुमाय लोंनाय हरनि 1टा 2टा बेफोरखौ गामिनि रायजो राजाफ्रा स्ट्रं खालायनांगौ इतना बड़ा गाड़ी लेके यहाँ पे क्या गड़बड़ कर रहा है साला गाड़ी को भी शुआ करके डाल गया गड़बड़ हो गया चलो गाड़ी को लेके चलो अबे तुम लोग धुलाई खाएगा अभी चलो चलो ऑफिस में चलो चलो गाड़ी गोला तो अरे नोंसो चला बेबायदि बुलायगौ भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो हमदांनो हाबाय गोरोन्थिया सोरनि माखासे भिडिअनि फुटेजाव नायनानै गामिनि सेंग्राफ्रा गारिनि खाथियाव फैनानै माखासे बिथांमोननि खाथियाव माबा मोनसे सोंनाय फिननाय खालायनाय राव खोनादों भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो हमदांनो हाबाय आं सोंदोंसो रायजो राजाफोरनि खाथियाव गोरोन्थिया सोरनि गामिनि सेंग्राफोरनि गोरोन्थि ना बे गारि सिङाव जिरायनाय बिथांमोननि गोरोन्थि बिनि थाखाय आं मोनसे सोंलु खालामो सोरबा सिख्लाफोर लाबोनानै रेप खालामदों होनना बुङो नोंथांमोना मा बुङो बेथ' टटेलि मिसा नंखाय बियो दानि जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट मा निउस बियो बेयाव हगारनाया टटेलि मिसा खारन जोंनि गामियाव जिथु जादों जाथाया बे गथ'फ्रा गामिनिनो आरो गामियाव गारिबो सफैनाय लोगो लोगो मा गारि होननानै नायदोंमोन जाथायाथ' रेप केसनो खिन्थु बे गथ' साहेबानो नङा मानसिफोर नुनानै खबर हरबाय नायहैबाय नायहैनानै नुग्रा दायनिगिरि नङिया हमनानै लांजादों जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै बयबो नायफैनानै बे सासे भिडिअ खालामबाय सोर हगारखो सोर माखो आंनि फिसाया नायहैफानायासो बिनानायावनो हमनानै लांजाबाय बेथ' जोबोद भुल खामानि मावनाय जादों साहाया आंना जोंनि स्कुल न' खाथियावनो जाथाय जानायलाय फिसाया जोंनि स्कुल दैमुगुरि गामियाव एलपि स्कुलाव माने फिसाया सोर मटर दोनफैदों बे जायगायावलाय होननानै नायनो फैदोंमोन नाथाय बिसोरबो बिदि जाथाय जागोन होननानै मिथियाखैमोन नायनो फैनायाव दानिया लोगोसे लोगोफोरखौबो नै जोंनि रायजो स्कुलाव माबा मोनसे जाथाय जानानै दंफैयो नायनो फै होननानै लेंहरनायाव दाना ज' फैनायाव बिसोरखौसो अनागारि दाय फानबाय सोर साफायखो सोर माखो सोर हगारखो दा गावसोरनो मिथिनानै मोनासै फिसाफ्रा इसोरखौ अनागारि दाय फानदों नाथाय बेफोर दायखौ नोंसोरो माबा खालामनो मोननाय नङा जों बिमाजों नोगोरि जानानै बे फिसाखौ हगारनांगोन जाथायाथ' जोंनि दैमुगुरि गामिनि एलपि स्कुलाव जादों थिग हरनि 12टा 1टा जाबायमोन हरहाय दा बे स्कुलाव मानो गारि थाफैखो रायजो राजाफोरनि बुंनायखौ खोनाखाबाय जाय जायगायाव जाथाय जादों समाजनि मानसि एसेबाबो माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव फैनानै मिडियानि मानसिफोरखौ सोंजानो लुबैदोंमोन आरो माखासे जाथाय जानाय बे जाथायसालियाव माबायदि घटनाया जामारदों बेफोरखौ मिडियानि बिथांमोनखौ एसेबाबो सोंस्लु जानो लुबैदोंमोन समाजनि मानसिफ्रा एसेबाबो सोंजानो लुबैदोंमोन माखासे रायजो राजाफोरनि बुंनाय मथे बड'लेण्ड बुब्लियाव होदों बे अयनाय जादों बिथांमोना बेयाव फैनानै सोंग्रोफैनांगौमोन जाथाया मा जादों होमब्लासो डिटेल्सखौ होनांगौमोन बेसेबां हांमा सुरै सुरै गावनि बिसिया गाबदों गावनि बिमा बिफा आरो समाजनि मानसिफ्रा बेसेबां गोसोआव दुखु मोनदों नंथारै दायाव माबायदि फासिनो गोनां जादों माबायदि जोबथेसालियाव थांनो गोनां जादों बेफोरखौ दानि सेंग्रा सिख्लाफ्रा गावजों गाव फासायलायनाय गावजों गाव माखासे
बदनामखौ लानाया बेसेबां गोसो गोरबोआव आघात, समाजनि गेजेराव बेसेबां आघात, रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु नांदों। बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव फिसा फिसौ केसखौ गामियावनो सावरायलायनानै फोजोबलायनांगौ आरो जोंहा थाखानाय बायदि जोंनि माहारियारि आफाद आबसुआ थाखानाय बायदि माखासे फिसा फिसौ केसफोरखौ बिजिरनानै फोजोबलायनांगौ। नाथाय दानि जों जिबायदि फिसा केसबाबो पुलिस गामियाव माखासे सावरायलायनानै समाधान खालामनो हाबाबो पुलिसनि खाथियाव थांनानै केसखौ होयो। अब्ला दिनै जोंनि माहारियारि आफाद आबसुफ्रा फिसा फिसौ केसखौ जुदि गोरोबलायनानै होयोब्ला बेसेबां गोजोनो। दिनै पुलिसनि आखायाव थांनानै दिनै माखासे गामियाबो बदनाम आरो जायफोर केसनि सायाव बेसेबां सैथो, जाय बेबायदि माखासे नङै दायाव बानसाव जानाय आरो जायफोर बे जाथाय जानायाव जुदि बे हिनजावसाखौ बिथांमोना जुदि बेबायदि माखासे आखु खालायदोंब्ला बे जोंनि बर' समाजनि गेजेराव गनायथाव नङा। आरो हिनजावसायानो जुदि बेबायदि हर सान बेरायग्रा गाज्रि आखुनि मानसिखाबा माखासे समाजनि जायफोर न'खर थाखानाय बिमा बिफा समाजनि गेजेराव बेबायदि फासायनाया मोजां नङा। हिनजावसानि बेबहाराबो जुदि बारा मोजां नङामोनब्ला आरो माखासे जुदि गोरोन्थिया बिथांमोननि गेजेरावनो दंमोनब्ला माखासे समाजनि गेजेराव माखासे जोंनि थाखानाय माहारियारि आफाद बिथांमोना माखासे बिथांमोनखौ समाजनि नेमखान्थि बायदियै बिसार खालायनानै बिथांमोनखौ माखासे सरासनस्रा पानिस होनानै बिथांमोनखौ कनसिडार होनायनि लामा दंना गैयामोन। बिनि थाखायनो आं खावलायो दिनैनि समाव सोरबा आबसुखौ लामा नायबा जाया, सोरबा गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ लामा नायबा जाया। साफ्रोमबो माखासे गामि ओनसोलाव जिखुनु जाया गावनि न'खरनि बयबो माखासे सांग्रां जानांगौ। गावनि हौवाया हर गेजेराव बहा थांदों, गावनि फिसाजोआ हर गेजेराव बहा थांदों आरो समाजनि गेजेराव माखासे हर गेजेर समाव अबेबा लांगोनायाव फैनानै जुमाय लोंनाय टाइम पास खालायनाय बेफोरखौ गामिनि माखासे रायजो राजाफ्रा नोजोर होनाया थानांगौ। मानो होनोब्ला हरफा थोलो जुमाय माखासे निसा लोंनानै माखासे जाथावै जाथायफ्रा जोंनि बर' समाजनि गेजेराव जागासिनो। दा जों गुफुर हालामाव बुंनो थाङोब्ला जि मैया दाखालिनि जि घटना थ' मुगैथाव। माखासे लोंनाय जानाया टाइम टेबोल थानांगौ। जेरै 10टा बा 11टानि सिगांनो लोंना जाला जिखुनु जाया निसानि लोंना जालाफ्रा बेफोरखौ बन्द' खालायनांगौ गामि ओनसोलाव। दा जों नुयो हरफा थोलो हरनि 1टा 2टा अबेबा लामा दथायाव जुमाय लोंनाय निसा जानानै थानाय माखासे गावनि बिदा फंबाय गावनि लामाजोंनो थाबायनो गिथावथाव नि लोंना जानायाव जुदि माथो हरोब्ला गिथावथाव। बिनि थाखाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा अरायसम आबसुआ मालाय अबेखौ एसेबां माने डिउटि होबाय थानो। माखासे गुबुन गुबुन आफादनि बिथांमोनहाबो बेसेबां सेंग्रा सिख्लाफोरखौ हरनि समाव नायस्लाबनो हानो। बिनि थाखाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा साफ्रोमबो गामिनि दखानदारिफ्रा सांग्रां जानांगौ। जिखुनु जाया टाइमाव गामिनि रायजो राजाफ्रा गामियाव जुमाय फाननाय सेन्टारफ्राव जुमाय फाननाय मोनसे टाइम टेबोल खाना होनांगौ। हरनि 1टायाव थांबाबो जुमाय मोनो, हरनि 1:30टायाव थांबाबो जुमाय मोनो, हरनि 12टायाव थांबाबो जुमाय मोनो। अब्ला जों माखासे निसा जानाय जुमाय फाननाय गामियाव हर गेजेराव जुमाय लोंनाय बेफोरखौ आबसुनि सेंग्राफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि सोद्रोमाफ्रा बेसेबां डिउटि होनो। माखासे गुबुन गुबुन समाजनि समाज सिबियारिफ्रा बेसेबां नोजोर होनो। बिनि थाखायनो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा आरो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट मोनफ्रोमबो गामियाव स्ट्रं जानांगौ। मानो होनोब्ला मोनसे टाइम टेबोल खाना होनांगौ। 10टानि उनाव जुदि गामिनि
लामाफ्राव लोंला जाला थायोब्ला माखासे जुरिमाना आरो माखासे जुदि जाय नखरा माखासे हरनि समाव टाइम बारनानै जुदि जुमाय फानोब्ला सोरबा नखराव जुदि जुमाय लोंला जाला जुदि टाइमनि अनगा जुदि लोङोब्ला गामिनि माखासे नेमखान्थि थायोबा मोजां आरो गामिनि दखानफ्राव हर गेजेरनि समाव जुमाय फाननाय आरो माखासे जाहाथा टाइमाव जुमाय लायनो गोसोबानो हरनि समाव लायनो मोननाय बेफोर माखासे टाइम टेबोलखौ दखानदारिफोरखौ टाइम खाना होनांगौ बिथांमोना जुदि टाइमनि माखासे गामिनि रायजो राजा आरो ओनसोलनि आबसुनि माखासे आरो गुबुन गुबुन समाजनि माखासे टाइम खाना होनायखौ बिनि बारगा जुदि बिथांमोना फानोब्ला बिथांमोनखौ दखानदारिफोरखौ फानि सोनाय बा बिथांमोनखौ जुरिमाना फोनांनाय बेबायदि माखासे नेम निथि खाना होनांगौ गामिनि सेंग्रा सिख्ला जिखुनु जा समाजनि माखासे बर' ओनसोलाव स्ट्रं खालायनोब्ला जों दिनै माखासे समाजनि गेजेराव आबसुखौ सोनारनानै थानाय गुबुन गुबुन माखासे जोंनि बर' समाजनि गेजेराव गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोनानो बिथांमोनखौ फोसाबगोन होननानै नेनानै थायोब्ला जानाय नङा साफ्रोमबो नखरनि सोरबा गावनि गथ' गथाया बेसे हरसिम बेरायो आरो सोरबा नखरनि मानसिया गावनि हौवाया मा खामानियाव हराव थांदों आरो सोरनिबा हिनजावा हरनि समाव बहा थांदों बेबायदि माखासे उदिस लालायनाया मोजां दिनै जों बांसिनै नुयो नों हरफा थोलो जुमाय लोंनानै थानाय लामाजों थाबायलाङोबा बिथांमोनजों फंसे माथो हरनोबो गिथावथाव बिनि थाखायनो हर गेजेराव लामाफ्राव जुमाय लोंनाय जुमाय फाननाय मोनफ्रोमबो निसानि माखासे फानग्रा गलाफोरखौ स्ट्रं गामिनि रायजो राजा आरो माखासे ओनसोलनि आबसुनि माखासे बिथांमोना बन्द खालायनांगौ बेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायहरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।